हाग्रामा महिलारिये जी सीटर किलिब हे सीट बिलाकत मयो किलिम मयो चिरां दुआर मय कैंडिडेट आरो प्लास एटिया मय देबरगांव समस्थित मय किलिब बिसारो प्रमोद बर' डांगरिया आमार सभापति डांगरिया मय अनुरोध जनायसु खुलुमबाय जोंनि बर' हारिनि मानगोनां रायजो राजा नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव गोसो गोथारै बिएम सोदोब चेनेलाव आं नोंथांमोनखौ खुलुमनानै बरायनाय थाबाय। बीटीसी इलेक्शन 2025 मायथाइनि हाबाफारिया केम्पेइननि गेजेरजों जागायजेनबाय। सोरबा हेलिकप्टारबो बिहरबाय। बाथ्राया जाहैबाय 2025 मायथाइनि जि इलेक्शन एबा मोनसे सुनामि दावहा, बे दावहायाव राजखान्थिनि दावहायाव सोर देरहागोन बेखौ जोङो बेवहाय दिनै सावरायदिनि। मानगोनां प्रमोद बर' सारनि दैदेननाय इउपिपिएल दोलोनि सरकारा गोबां मोजां रायजो राजाफोरनि थाखाय खामानि मावबोदों। जों बेखौ मेगनजों नुबोदों। फर एग्जाम्पल होनना बुङोब्ला बयबो बेखौ मिथिगौ, गोजोन जौगानाय हायुङाव थानाय संसार जानाय रायजो राजाफोरनि न'खरफोरखौ बोरैहाय मोनथायखौ मोनहोनांगौ, बिसोरनि गथ' गथायनि सोलोंथाइनि सायावहाय नोजोरथि लाखिनानै बिथांमोननि केरियारखौ बोरैहाय जौगासार होनांगौ, लामा दालां बेफोरखौथ' बानायखागासिनो दंखायो आरो स्कुल रिपेयारिं खालामनानै होनाय, माखासे रिनोवेशन खालामना होनाय, 14+ गोजौ, लोगोसे गियान सोरां बिथांखिनि दारै गोबां फरायसाफोरखौ मदद होनाय, लोगोसे अनसाय बिथांखिनि दारै गोबां मदद होनाय, आइ अनसाय बिथांखिनि दारै गोबां मदद होनाय, रग निर्मुल दारै गोबां लोमजानाय सुबुंफोरखौ मदद होनाय, सुपार 50 मिशन दारै फरायसाफोरखौ माखासे फरायनाय फारसे आक्रोशित एबा फरायनाय फारसे नोजोरथि होनानै बिथांमोननि केरियारखौ दानायजों लोगोसे माखासे आरो बिटिआरनि ओनसोल सिङाव थानाय फरायसाफोरखौ नोजोर लाखिनानै बे सुपार 50 मिशनखौ लानाय जादों, जाहाथे बिथांमोनाबो सिमां नुनो हाथों, गिदिर सिमां नुनो हाथों, मेहनत खालामथों, जाहाथे ड्राग्स जुमाय लोंनाय बैफोरनिफ्राय जों बोरै जानगाराव थांनो हागोन बैफोरखौ नोजोर होनानै फरायसाफोरखौ बिजि दोननो नाजानाय सोलोंथाइनि बिथिङाव मानगोनां प्रमोद बर' सारनि बेफोर इनिशिएटिभखौ नुनानै रायजो राजाफोरा गोबां गोजोननाय मोनदों। लोगोसे हा मोनथाय होनाय, गोबां बोसोर जाबाय रायजो राजाफ्रा बे बुहुमावनो बा बे बड'लेण्डआवनो बा बे बिटिआरआवनो आसामनि सिङाव थानाय बे ओनसोलाव संसार जागासिनो दं, नाथाय हानि मोनथाय गोबां खम मोनो। जेब्ला बीटीसी एकर्ड जादों अब्लाबो हानि मोनथायखौनो मोननो थाङाखैमोन। बेनो जाबाय मानगोनां हाग्रामा महिलारि बिथांनि फेलार लिडार, सासे फेलार लिडार होननानै बिथांखौ बेयावनो फोरमान होनो हायो। बिथाङा नामावसो मुभमेन्ट खालामदोंमोन नामा, नैबे मोनसे बाथ्रा। जायनि थाखाय जों मुभमेन्ट खालामदोंमोन बै मुभमेन्ट खालामनायनि फिथाइफोरखौनो बिथाङा नोजोरथि लाखिनो हायाखैमोन। माबा मोनसे बिल्डिं बायदिसिना गायसननासो बोरै बिनिफ्राय स्किम आरजिनो हागोन बेफोरनि सायावसो नोजोरथि होनानै बिथाङा बै 17 बोसोरखौ बारहोदोंमोन, जों बेखौ नुहुरनो थाङो। नाथाय रायजो राजाफोरनि जि हा, बै रायजो राजाफोरनि हाखौ बिथांमोननि सार्टिफिकेट होनानै दोननायाव बिथाङा मा खहामोन, नाथाय बिथाङा बेखौ फारसे नोजोर होनानै जेबो खामानि मावनो रोंदिया। बेनिखायनो जों बिथांखौ सासे फेलार लिडार हिसाबै बुंनो हायो। जोंनि बर' हारिनि नेरसोनथिफोरखौ जैटेक हिसाबै जों बेखौ गावनिथा होनानै बेखौ जोङो फोरमान होनानै होदों जोंनो मानगोनां प्रमोद बर' सार बिथाङा। बेयावबो बेखौ खालामनो हायैनि थाखाय हाग्रामा महिलारि सार बिथाङा सासे फेलार लिडार। इभेन बीटीसी एकर्डआ 2003 मायथाइयाव जादों, नाथाय 2020 मायथाइनि जि इउपिपिएल सरकार दादोंमोन बिनि उनावसो बीटीसी सेक्रेटारियेटखौ प्रमोद बर' सार फैनानैसो लुफुंजोबनो हानो गोनां जादों। अब्ला साननानै नाय बेसेबांखिनि खामानि बिथाङा मावालासिनो थादों। हिसाब मथे बीटीसी सेक्रेटारियेटआ कमप्लिट जानानै बेखौ रिपेयारिंनि आन्डारावसो दोननो गोनां जानांगौमोन, नाथाय बेफोरखौथ' बाद दोन, नाथाय बिथाङा बेखौनो कमप्लिट खालामनानै गालांनो हादिया। नाथाय मानगोनां प्रमोद बर' सार बिथां फैनायनि उनाव बिथाङा बेखौ बिराद समायना रमायना खालामनानै होबाय। क'क्राझार टाउनखौ मोजाङै डिभाइडेड खालामनानै लामाखौ गुवार खालामनो नाजादों। कारिगाव टु क'क्राझार आरो कारिगाव गोबां मोजां समायना गेटबो बानायदों। मानगोनां रायजो राजा नोंथांमोन, आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव बुंनो सानदों, खाम्फा बरगयारि सार बिथाङा बिथांमोननि बिपिएफ दोलोनि सासे डिपुटि चिफमोन।
चन्दन ब्रह्म सार बिथाङाबो बिपिएफ दोलोनि सासे केबिनेट मिनिस्टारमोन बिथांमोना फर्मार केबिनेट मिनिस्टार बे हिसाबै नोजोर होनानै लाखियोब्ला बिथांमोनहा फाउन्डिं मेम्बारमोन बिपिएफ पार्टीनि बिथांमोनहानो बेखौ नागारनानै फैनो गोनां जादों बेनो जाबाय हाग्रामा महिलारी सार बिथाङा गावनिल' फारसे गावनिल' डिसिसनखौ गाव हारसिं हिसाबै बिथाङा लादों जेब्ला बिथांमोनहा गुगाबोजोबो बिश्वजित दैमारी सार हाग्रामा महिलारीखौ गारना फैदोंमोन चन्दन ब्रह्म सार हाग्रामा महिलारी सारखौ गारना फैदोंमोन खाम्फा बरगयारी सार हाग्रामा महिलारी सार बिथांखौ गारना फैदोंमोन अब्ला बिथाङा आंनिफ्राय जों जानो हादों बा मोनसे सिखायदों नाथाय बिराद लेट गोबां लेट जेराव जेराव हाग्रामा महिलारीया बबे समस्थियाव गेलेगोन जेराव जाय समस्थियाव गेलेगोन बे समस्थियावनो खाम्फा बरगयारी सार बिथाङा गेलेगोन बिथांखौ फेजेननो थाखाय that means हाग्रामा महिलारी सार बिथाङा जेननाया रोखा होननानै जों बे बिथिङाव नुहुरनो हायो हाग्रामा महिलारी सार बिथाङा नेक्स्ट 2025 मायथाइनि इलेक्शनाव बिथाङा एमसिएलए हिसाबै टाइटेल थाबावनाय नंला बेखौ जों नुहुरनो थाङो मानो होनोब्ला आगुनि जि 2003 मायथाइनिफ्राय लानानै 2020 मायथाइसिम जाय सोद्रोमाया मा होनदों बिटिसिनि डेपुटि चिफ जाबोबाय जाय सोद्रोमाया बिटिसिनि मा होनदों गोहो गोरा सासे बिपिएफ दोलोनि जाबोबाय बै सोद्रोमाजों दावहा नांनो थांगासिनो दं बे हिसाबाव नोजोर होनानै नायोब्ला हाग्रामा महिलारी सार बिथाङा गोबां खैफोदाव गोग्लैनानै दङ गोबां गेदेर मा होनदों जुजिनांगौनि गोनांथि खाम्फा बरगयारी सार बिथांजों स' जों बे बाथ्राखौ खोनानो मोनदों जे बिथाङा देबोरगावआवहाय गेलेगोन नाथाय बिथाङा नोजोर होनानै मोनसे बाथ्राखौ बुंबावदों जे 14 नं चिरां दुवारावबो बिथाङा दावबायलांगोन होननानै खोनानो मोनदों जाय जायगायाव जों खाम्फा बरगयारी सार बिथांखौ गेलेगोन होननानै जों मिथिनो मोनदों बे बेसेबां बाथ्रा जों बेखौ सैथोयै मोनथिजोबा कनफार्मेशन गैया नाथाय जुदि बेयावहाय गेलेहैयोब्ला अब्ला खाम्फा बरगयारी सार आरो हाग्रामा महिलारी सार गोबां गिदिर दावहा जागोन जायनि जाहोनाव बे बाथ्राखौ नोजोर लाखिनानै जुदि नोंथाङा आंनियाव गेलेफैनो हायोब्ला आं मानो गेलेनो हाया खाम्फा बरगयारी सार बिथाङा देबोरगाव समस्थियावबो गेलेनो थाखाय मानगोनां हाग्रामा महिलारी बिथांखौ फेजेननो थाखाय जोंनि बर' हारिनि सासे गोजोननि राजा बर' हारिनि सासे गोख्रों दैदेनगिरि बड'लेण्डनि सासे बड'लेण्डनि थाखाय सासे सोमावसारगिरि बर' हारिनि ओनसोलखौ जौगासारनाय लाबोनो थाखाय एलवेज नाजाग्रा मानगोनां प्रमद बर' सार एबा बिटिआरनि चिफ बिथांनाव आर'जलाइ होदों जे देबोरगाव समस्थियाव हाग्रामा महिलारी बिथांखौ फेजेननो थाखाय आंनो टिकेट होनांगौ होननानै स' लेट्स सी माखासे आपडेटखौ आं नोंथांमोननिसिम फोरमायगोन आरोबाव थेंक इउ स' माच भिडिअखौ नायनायनि थाखाय आं नोंथांमोननिसिम सम बेबायदिनो भिडिअ लाबोना फैगोन खुलुमबाय जय बर' हारिनि जय थेंक इउ स' माच